आफादा थांनाय गफर कनफारेन्सआव जोङो मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशननि सायाव जों मोनसे मिशन लादों जाय मिशननि गेजेरजों साफ्रोमबो गामि दफायाव थानाय साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा जाय जेराव टेलेन्ट दङ सोरहाबा फरायनायाव सोरहाबा खारनायाव सोरहाबा लेखा लिरनायाव सोरहाबा सावगारि बोनायाव सोरहाबा बायदिसिना टेलेन्ट बिसोरखौ टेलेन्टखौ जोङो गामि लेभेलनिफ्राय बख'नानै लाबोनानै प्लेटफर्म होनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे सिमां नुदोंमोन बर' हारिया गेरेमसा जानो नांगौ बर' हारिया मास्टार रेस जानो नांगौ बर' हारिया डेभेलप जानो नांगौ बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आवगायनायनि खामानि मावगासिनो दंमोन नाथाय जोङो थांनाय जि कनफारेन्सनि गेजेरजों जि थांखि लानानै जि खामानि मावदों आरो बेनिनो मोनसे दिनै बे मोनसे थांखि दिनै कुमारिकाटा ओनसोलनि सेंग्रा सिख्ला लाइमोन इउनिभारसिटियाव फरायनाय कलेजाव फरायनाय आरो फरायखांनाय बे फरायसाफोरजों दिनै सावरायफैदों गोबां फरायसाफ्रा बुंदों जे दिनै एम ए पास बि ए पास जानानै बिथांमोनहा साख्रि बाख्रि मोननो थाङाखै गोबां समाव साख्रि बाख्रि एप्लाइ खालामोब्ला सरकारफ्रा बायदिसिना बिथांमोनहा एन्टि जि कनसिडारेसन संबिधाननि जे बेरेखा खामानि बिथांमोना मावदों आरो बिनि थाखायनो जोंनि लाइमोनफोरा जाय जेनुइन जाय फरायनायाव मोजां जायहा एम एल ए मन्थ्रिजों रिलेसन गैया बिथांमोना साख्रि मोनाखै होननानै दिनै कुमारिकाटा ओनसोलनि सेंग्रा सिख्लाया जोंजों सावरायदों आरो जाथि दानाय हारिमुखौ फोथांनानै दोननाय जेरावखि थाया गावखौ बर' होननानै सिनायथि होनाय आरो स्पर्ट्सखौ डेभेलपमेन्ट खालामनाय आरो गोबां बाव इउनिभारसिटि कलेज नांबावगौ मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज नांगौ बेनि सोमोन्दै दिनै फरायसा बिथांमोनहा जोंजों शेयार खालामदों आरो दिनै आसामनि बाहेरायाव फरायनाय जाय बिथांमोना दिनै रोंगौथि मोनबोनाय टेलेन्ट फरायसाफोरा दिनै बेयाव बाहागो लाफैनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायदों मोनसे कनस्ट्राक्टिभ जों जाहाथे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेसनाव फैबाय थानाय समाव बे हाबाफारियाव बारसोमनानै बिथांमोना खामानि मावगोन बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामगोन आरो साफ्रोमबो बर' सेंग्रा सिख्लाखौ समाजनि बेरेखा खामानि मावनायनिफ्राय गावबो गोजानाव थागोन आरो गुबुनखौबो फंबाय बिनानाव बिथांमोनखौबो गोजानाव थाहोनायाव खामानि मावगोन होननानै दिनै कुमारिकाटानि सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोनजों जों दुलाराय बर' फरायसा आफादा कुमारिकाटा आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे सावरायमेल मोनसे जों खुंदों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आरो साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ लानानै जों जाहाथे गामियाव थांनो नांगोन दिनै गोबां इउनिभारसिटि कलेजाव फरायनाय बर' फरायसाफोरा बिथांमोनखौ लानानै जोङो जोंनि गामि ओनसोलाव मोनसे एवारनेस नांगौ एवारनेस मानो नांगौ होनबा गोबां जोंना दिनै लाइमोनफ्रा दिनै फुटबल प्लेयार दङ बिथांमोनहा नाथाय स्कप मोनाखै नेसनेल लेभेलसिम जानाय इन्टारनेसनेल लेभेलसिम फुटबल प्लेयार बिथांमोना जाहैनो हानाय केपासिटि दं नाथाय थांनाय गोलाव समाव बिथांमोना प्लेटफर्म मोनबोआखैमोन गाइडेन्स मोनाखैमोन एवारनेस मोनाखैमोन गोबां फरायनायाव बिराद टेलेन्ट दङ गोबां लेखा लिरनायाव बिराद टेलेन्ट दं नाथाय बिथांमोना एवारनेस मोनाखैमोन गाइडेन्स मोनाखैमोन दा जों ओंखायनो जोङो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेसन जे मिशननि गेजेरजों बर' हारिया गेरेमसा हारि जागोन जोंहा बेखौ फोथायनाय दङ आरो बिनि बिदिन्थि हिसाबै जों नोंथांमोननो होनो सानदों 2006 सनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बोसोर फोसावनानै खामानि मावोब्ला मेट्रिकनि फार्स्ट डिभिजना पास जानाय हारा अनलि 66मोन नाथाय फैयै दा 1600 1500 1700 मेट्रिक पासनि अनजिमाया सफैबाय आरो आवगायनि फार्स्ट डिभिजननि हाइएस्ट पार्सेन्टेजफ्रा 65-66मोन एबारना हाइएस्ट पार्सेन्टेजआ 94-95 96 सफैबाय दा ओंखायनो जोङो खामानि मावनायनि गेजेरजों एवारनेस होनायनि गेजेरजों कानेक्सन लालायनायनि गेजेरजों गाइड होनायनि गेजेरजों जोंनि समाजनि साफ्रोमबो गावबुरा नेहाथारि गामिनि प्रेसिडेन्ट बिथांमोना जुदि गामियाव आबहावाखौ जुदि मोजां दोनो फरायनायनि परिबेस होयोब्ला आरो साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा बिमा बिफाखौ मान होनाय रोङैखौ सोंनानै लानाय जोंनि समाजा जाहाथे गोरोंखौसो मान होयो जोंनि समाजा थांनाय गोलाव समाव मा जादोंमोन जायहानो एसे एनै थाखा फैसा खामायनो हादों बे सनमान मोनदों जायहा दिनै थाइलेन्डआव थांनानै जायहा दिनै नेपाल देशआव थांनानै जायहा दिनै दुबाइआव थांनानै बुर्ज खलिफायाव हटेलाव फट' खेबनानै फेसबुकआव आपल'ड होनो हायोबा बिथांमोना गावखौनो समाजाव बिराद गोरों गोरा गावखौनो बिराद देखायनो नागिरदोंमोन जे समाजानो बर' लाइमोनफोरनि थ्रेडआनो गाज्रि लामाजों थांदोंमोन उल्था साइडजों थांदोंमोन दा दिनै जोंहा फरेन देशआव थांनाया फट' फेसबुकआव आपल'ड खालामनाय बे जोंनि थांखि जानो नाङा थाइलेन्डआव थांनाया जोंनि थांखि जानाङा जोंनि थांखिया मा जानांगोन गामि दफायाव गोग्गो सोलोंथाइ लानानै आरो फरेन देशआव थाङोब्लाबो लेखा फरायनो थांनाय मोजां गियानखौ लानो थांनाय मोजां सिस्टेमखौ रोंनो थाखाय थांनाय बेसो जानो नांगोन जोंनि समाजा नलेज बेस्ड ससाइटि जानो नांगोन जोंनि समाजा गेदेरखौ मान होनाय उन्दैखौ अननाय आरो साफ्रोमनिबो दुखु दाहायाव जों बुजिलायनाय बेबायदि समाज दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों साखाफारा बेथ' इडुकेसन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों सावरायदों जोंना बर'नि गेजेराव मोननैल' राजखान्थि दङ मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टि दं मोनसे जाहैबाय BPF मोनसे जाहैबाय UPPL BPFआ बुंदों जे बे बिटिआर रेकर्डखौ मावफुङा
बिथांमोना MLA मन्थ्रि देरहायोब्लाबो बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ बिथांमोना मावफुङा बुंदों अब्ला दिनै बिटिआर एकर्डआव मा दं मा गैया साफ्रोमबो लेखा गोरों फरायसाफोरखौ फरायनो थाखाय आं खावलायनो थादों बिटिआर एकर्डआव इउनिभार्सिटि लाबोनायनि खोथा बुंदों बिटिआर एकर्डआव सानजाहा आरो खोलाहा सिमा बारायनायनि खोथा बुंदों बिटिआर एकर्डआव जायनाखि 15 बोसोर 20 बोसोर बर' मिडियाम स्कुलाव मास्टार मावबाय साहित्य सभा एबसुनि खावलायनायाव बिथांमोनहा स्कुला प्रभिन्सियेलाइज जानायनि गेजेरजों बिथांमोनहा माबा मोनसे इक'नमिकेलि साउन्ड जागोन बेखौ लिरनाय दङ बिटिआर एकर्डआव 10.2 आव लिरनाय दङ जे बर'फ्रा बड' रेजिमेन्ट बिदोंमोन नाथाय 10.10 नि गेजेरजों बर' इयुथफोरखौ जे स्पेसियेल जे आर्मियाव पेरामिलिटारियाव आसाम पुलिसाव हरनाय जागोन होनदों दा बैफोर दफाफोरखौ बिटिआर एकर्डखौ बिपिएफआ मावफुङा बुंदों ओंखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद हिसाबै हारिया डेभेलपमेन्ट जानांगौ हिसाबै जोंहा गंसेल' इउनिभार्सिटि दङ बे गंसेल' इउनिभार्सिटिया फरायनो थाखाय जोंनाव थोआ जोंनाव मर इन्जिनियारिं कलेज नांगौ एबार NIT सफैबाय मेडिकेल कलेज बिटिआर एकर्डनि गेजेरजों जागोन धोरोमनि अनुस्थानफोर बानायनाय जागोन गुबुन गुबुन हारि माहारिखौ ज' लाबोनाय जाबाय NDP फोरनि केसआव उइद्र जानो नांगौ बिपिएफआ बे NDP फोरनि केसखौ उइद्र खालामनाय बिथांमोना गोसो गैया दा ओंखायनो बेफोर बिटिआर एकर्डआ मावफुंनो होनदोंब्ला मोनसेल' रिजनेल पलिटिकेल पार्टि बर'फोरनि गेजेराव इउपिपिएलआ मावफुंनो बुंदों बिपिएफआ मावफुङा बुंदों नालाय जों बिपिएफखौ सापर्ट खालामाखै जायनाखि बिटिआर एकर्डखौ मावफुंगोन इउपिपिएल दा ओंखायनो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो हारि माहारिफ्रा जाहाथे बिटिआर एकर्डनि थाखाय जाहाथे लाइमोनफोरनि आरो साफ्रोमबो बर' सेंग्रा सिख्लानि भबिष्यतनि थाखाय आरो बे ओनसोलाव गोजोन आरो खौसेथि आरो डेभेलपमेन्ट नांगौनि थाखाय करापसन फ्रि सरकार नांगौनि थाखाय इउपिपिएलखौ सापर्ट खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय जोंनि समाजा ब्लाइन्ड समाज नङा जोंनि समाजा इन्टेलेक्सुवेलनि समाज जोंनि समाजा लेखा गोरोंनि समाज जोंनि समाजा माया लजिक दं माया आनलजिक दं बेखौ बुजिनानै नायनो नांगोन दिनै गहपुरा मानि थाखाय पपुलार गहपुर रायजोआ जाहैबाय बर' आन्दलनाव मुंख्लं जानाय दङ गोबांनो नाथाय हाग्रामा महिलारिया गहपुराव थांनानै बर' मानसिफोरनि दुखु सुखुखौ खबर लाहैया मालसिनो गहपुर ओनसोलाव थांनानै बे जौ बिदैसो बिहैदों थांनानै आरो दाखालि बावै मा होनो दुब्रियाव थांनानै बिथाङा बर' मानसिफोरखौ नुयोब्ला बुंदों जे आंनो जौ लाबोगोन ना लाबोआखैसो होननानै जोंनि दैदेनगिरि प्रमद बर'आ मा बुंदों बैसागुआ सफैबाय थाबाय बैसागुआ फैगासिनो दङ बैसागु समाव गेदेर गोलावखौ मान होनाय खुलुमनाय गेदेरनिफ्राय बोर लानाय हारिनि थाखाय खामानि मावनो लेखा गोरों जाथों समाजनि मोजां खामानि मावनो हाथों होननानै बिनि थाखाय जोङो मेसेज लायो प्रमद बर'आ नाथाय हाग्रामाया मा बुङो बैसागुआव जौ लोंगोन आरो बेदर जागोन उन्दुनानै थागोन बिथाङा मिथिङाव थांनानै जौसो बिहैदों दा ओंखायनो बिथांमोनहा हाग्रामा महिलारिया दिनै ब्लाइन्ड जाय हाग्रामाजों दङ बिथांमोनहा ब्लाइन्ड लजिकखौ नायाखै आरो साइन्टिफिक मेथडजों थाङाखै जे लिडारा मा बुंदों बेखौ मेगन मेसेबनानै एक्सेप्ट खालामजोबोब्ला बर' हारिया बिराद ब्लाइन्डार मिस्टेक मावनाय जागोन बर'नि सेंग्रा सिख्लाफोरा माया लजिक माया थार बेखौ साननो थाखाय खावलायनाय थाबाय दिनै हाग्रामा महिलारिया जि ब्लाइन्ड बखिदों बेजों थाङोब्ला जाथियारि मोनसे बिराद बिपद दङ ओंखायनो जोङो गोरों हारि जाबाय जों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फिसाफोरसो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लामा दिन्थिलांनायनि जोङो हानजासो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जों फल'वारसो जों माया रं माया राइट साननो नांगोन माया थार माया माबा साननो नांगोन इमसनेल अयथासारजों इमसनेलजों ब्लाइन्ड फल'वार जायोब्ला जोङो मेगन खाना जाहैगोन लामा ससेयाव जों आन्दायहैगोन ओंखायनो दिनै हाग्रामा महिलारिया जि खोथा बुंदों जे बिथाङा बिटिआर एकर्ड मावफुङा होनदों बिथांमोननि MLA नो साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ आं खावलायो सेंग्रा सिख्लाखौ आं खावलायो बिपिएफनो मानो MLA नांगौ बेखौ सोंलाय बिथांमोनाव बे फिननायनि होनो हाया बिथांमोना जास्ट इउपिपिएलखौ रायनाय इउपिपिएलखौ बखिनाय प्रमद बर'खौ बखिनाय खिन्थु गावसोर मा मावगोन 5 बोसोराव बिथांमोना बिनि मिशन आरो भिजन गैया नाथाय इउपिपिएलआ बुंदों बिथांमोनाव मिशन आरो भिजन दङ बिथांमोनाव मिशन दङ भिजन दङ जे 5 बोसोर देरहायोब्ला बिथांमोना बिटिआर एकर्डखौ मावफुंगोन डेभेलपमेन्ट लाबोगोन गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाबोगोन बिथांमोनाव लजिक दङ ओंखायनो जोङो इउपिपिएलखौ जोङो सापर्ट खालामदों